बिना गयारि बिथाङा मा बुङो आं बिथांनि बाथ्राखौ आं फिननाय होनो गोसो गैयामोन बिथाङा सोंखाबनायखाय मोनो जे बेयो अगणतान्त्रिक बे जेब्ला गणतन्त्र हादोरावहाय गोबां दोलो थायो सोरबा दोलोआ सोरखार बानायो जाय बानायो आरो बे सोरखारनि चिफ मिनिस्टार होन प्राइम मिनिस्टार होन एबा CEM होन काउन्सिलफोरनि बेफोर बयनिबो जायो आरो बेयावहाय बे बिराद दुखुनांथाव आरो हयथ' माने राजखान्थिनि बागै एबा सुबुंखान्थिनि बागै एबा संबिजितनि बागै मोजां हयथ' मिथियाखै बेवहाय जोंनि आइजोफोरखौ सजा आइजोफोरखौ बेबायदि बाथ्रा बुंदों सोरबाया गिनानै साननानै होगोन साननानै खिन्थु सुबुंखान्थि दाहारायावहाय बेबायदि खुनु बाथ्रा गैया जायानो सोरखार दायो बे बयखौबो नायनांगोन खारन बेनि सोरखारनि थाखाया बयनिबो जोंबो सोरखारनो दिनै टेक्स होगोन सोरबा कंग्रेसआबो होगोन सोरबा BJP मानसियाबो होगोन सोरबा BPF सापर्टाराबो होगोन सोरबा ADF सापर्टाराबो होगोन आरो बेजोंसो सोरखारा सोरखार सालायो माने मिनिटावबो लाजियो बे जानाय दानि सेंग्रा सिख्लाफ्रा यां जेनेरेसनफ्रा गोबां मोजां बाथ्रा सानो बुजियो गोरों बेवहाय आं सानो नंगौ माखासे खोनासंथावै सोदोब बाहायदों माने राजखान्थिखौ गाज्रि माबाखौ लांनो नागिरदों बेजों बे बुंलायनायनि अपोजिसन पार्टिखौ बुंनायनि रायनायनि मोनसे लेभेल थायो मोनसे माबाजोंहाय बेखौहाय जों मोजां सोदोब बाहायनानैबो बुंनो हायो बेनिफ्राय बहुद गाहायाव ओंखारलाङो खिन्थु आं आसा खालामगोन जे जोंनि गोदान उथिबोनाय सेंग्रा सिख्लाफ्रा जिहेतु गोरों बांसिनानो गोरों मोजांखौ बुजिग्रा मोजांखौ नाजावग्रा बेवहाय बेबायदि गाज्रि गोहोम खोख्लैनो हाया होननानै आं सानो खिन्थु खोनासंनायाव बयबो गाज्रि